hore bobagani saka kono abilo khumrota sarde friends kono kholai ro mama kementa khulunde apne bagai sene bobagra phai shobbaika sene bobagra phai shobbaika tai sene khasukha sene bobagra phai shobbaika kamu bobagra uspesa kalai marno pandai re Orang tolong rakyat pesantren, please. Lagi sampai. Ini bisa kita jemput mang. Tahu orang bisa ngomong, ngomong narinan. Bisa kita. Sampai media takut songno, sung tini oro eknong simnawo, sini bijoy misin, tong mana sal, sini palajak tongo, tam malah sung 2 bosor, sini ti pramot hapai mani, ya gulo tini sung terota sit manai, kepelai enggai,
जों दिनै अर दंफां माने साल पालाय दङ अबा हायखायनो आं जत दिनै हिरफ्रा बासिनि बरं साना मुसुंगो जेरै जेतेर तापाय मा जागा जों आ जागाव जत जागानो दिनै बिजय मिसिन खालायै जों दंथक साल पालाय जाक नानि उनखुन जों खाबायनायनि क गैया जों 13 मानखौनो दिनै बेलायनो कपाल काहामि जमानो दामनि हिमालय जों 2 बोसोर सरकार फायमानि पले सेसों दिनै आसक समय कम जों 13 सीट मानै कपालाय इंगै मांखांगाय अब हायके जों जदि देबो बिसि गदों मा खलाय थांगाय जों अबश्य जों साइटानि जागाव उननि समय रग जों दिनै 30टा 31टा सीट न माना हिने आसा खालायो खाबायना को करे दिनै त्रिपुरा बासिनि बररक दिनै खुंथाय बाररक आं नं थानि अबनो साना मुसुंगो जों खाबाय जांनाया बुसकांगो दिनै देबो कतर चबा खालायो जों बुसकांगो आगुगै थाङै दफानि बागै जों काम खायलायनाय काम खायथानाय गुबागराबो अकम दिनै दिनै अर सालांगो खाबायनान करे जों बुसकांगो देबो दिनै बुसकांगो जों आगुगै थानाय बुसकां काम खांगै खायनाय जोंनि जे दिनै मानखाय दंमानि अबनो जों मानाय हिने आसा खालायो परबर्ती समय ताबुक दिनै जे त्रिपुरा साबानथि जांनाय न अब ताबुक जों बुसकांगो मानानि थां दङ अब बागरानि दिनै सामानि कगन अबनो वानसुगिनो जों देबो बुसकांगो जों काम खांगै खायनाय ते कैसे साना मुसुं आं दिनै जत रांचांनि ताखौ बुक संनो वालाय सुलाय इया करे कुनो बायलेन्स थाया करे शान्ति श्रृंखला बजाय दंगै जों नाटक दखाय दिनै कामनो कैसे बुसकांगो याक बारिनानि याक बारुगै खायलायनाय नोंखौ आन अबान खानि न कय हामबाय।